प्रमद बर' हाय हाय। बाक्सानि आनन्द बाजाराव फरायसालिनि फरायसुला फरायसुलिनि रायजोनि सोमावसारनाय। बिटिसि सरकार हाय हाय। लामानि गाज्रि थासारिखौ लानानै सोमावसारदों। आसाम सरकार हाय हाय। आसाम सरकार हाय हाय, बिटिआर सरकार हाय हाय, दामफारखौ होबथा बायदि स्ल'गान होनानै माखासे सम होबथानानै लाखियो लामाखौ। आसाम सरकार हाय हाय। ডাম্পাৰৰ অবৈধ অভাৰলোড বন্ধ হ'ব লাগিব লাগিব লাগিব। বিটিসি सरकार हाय हाय। मख'नो गोनांदि सानफ्रोमबो हाजार हाजार फरायसालि फरायसालिमानि फरायसुला फरायसुलि, फोरोंगिरि, फालांगिरिनि मटर गारि बायदि थांलाय फैलाय खालामग्रा सावदरभिटानिफ्राय गबरधना थांनाय लामायाव गिदिर गिदिर फुख्रि बायदि हाखर नुजाथिदों। नोजोर होनो गोनांदि लामाफोरनि आनन्द बाजार, भकुवामारि, खुस्राबारि, गबरधनायाव फुख्रि बायदि हाखर जादों। जायगा जायगा बायख्ला बायख्लि जादों लामाया, जायखौ लानानै सोमावसारनो ओंखारबोदों रायजोआ। गोबां गिलिर गिलिर लिरथाय लानाय दाम्फारनि थाखाय लामाया गिख्रंथाव महर लादों होननानै अजद दिखांदों। थांनाय माखासे सानफोराव जाब्रबथाय जाबोदों होननानै मुंख'नानै बुंदों जायगानि रायजोफोरा। बरपेटा र'डनिफ्राय अनजय बसुमतारीनि खौरां। এই ৰাস্তাটো পৰালৈ গোবৰ্ধনা হৈ মানে বৰপেটা ৰোড সংযোগী পথ হয় আৰু এইখন পথ মুখ্য পথ হয়। এই পথত মানে দিনে নিশা কমেও 1000-2000 গাড়ী চলাচল কৰে। তাৰ উপৰিও কমেও 100ৰ পৰা 200 ডাম্পাৰ সদায় অভাৰলোডিং হৈ যাতায়াত কৰে। কিন্তু ডাম্পাৰৰ পৰা মাচুল সংগ্ৰহ কৰে বিভাগীয় কৰ্তৃপক্ষই। দুৰ্ভাগ্যজনকভাৱে আমি আজি আন্দোলন কৰিবলৈ বাধ্য হৈছোঁ, তেওঁলোকে এই ৰাস্তাৰ কোনো কাণসাৰ দিয়া নাই। এইটো আমাৰ 4 নম্বৰ, 3 নম্বৰ নিউজ হয়, কিন্তু তাৰ পিছতো নিউজ চেনেলকো তেওঁলোকক কাণসাৰ দিয়া নাই। আমি ফোন যোগেই হওক বা তেওঁলোকক লগ কৰি হওক, আমি কিন্তু দাবী জনাইছোঁ, এই ৰাস্তাখন আপোনালোকে অতি সোনকালে মেৰামতি কৰি দিয়ক। কিন্তু তেওঁলোকে তাৰ পিছতো কাণসাৰ দিয়া নাই। দুৰ্ভাগ্যজনক, এইটো ৰাস্তাত মানে কমেও 10খন বিদ্যালয় আছে। বিদ্যালয়ৰ ছাত্ৰ ছাত্ৰী ৰাস্তাত যাতায়াত কৰে, কিন্তু তেওঁলোকে ৰাস্তাত মাজে মাজে প্ৰকাণ্ড প্ৰকাণ্ড গাঁতৰ বাবে হাত ভৰি ভাঙিব লগা হৈছে। দুৰ্ভাগ্যজনক, স্কুলীয়া ছাত্ৰ ছাত্ৰী ৰাতিপুৱা যেতিয়া স্কুলত আহে, তেওঁলোকে মা দেউতাই চিন্তা কৰিবলৈ বাধ্য হয়, ৰাস্তাত এনেকুৱা এনেকুৱা প্ৰকাণ্ড গাঁত, ক'ৰবাত যদি হাত ভৰি ভাঙি যায়, তেনেকুৱা ধৰণৰ দুৰৱস্থা এই পথৰ। গতিকে সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে, আজিৰ এই সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে আমি ক'বলৈ বাধ্য হৈছোঁ যে আপোনালোকে এসপ্তাহৰ ভিতৰত যদি এই ৰাস্তাৰ মেৰামতি কৰি নিদিয়ে, অন্যথা কিন্তু আমি দল সংগঠন একত্ৰিত হৈ ইয়াতকৈ ভয়াৱহ আন্দোলন কৰিবলৈ বাধ্য হ'ম। হয়, অতি দুৰ্ভাগ্যজনক কথা। তাৰমানে যি সময়ত ভাৰত চৰকাৰে, বিজেপি চৰকাৰে কৈ থাকে ডিজিটেল ইণ্ডিয়াৰ কথা, যি সময়ত বিটিচি চৰকাৰে কৈ থাকে মডেল বিটিচিৰ কথা, আপোনালোকে যিটো হাদৰভিটাৰ পৰা গোবৰধনালৈকে যিটো মুখ্য পথ, সেই পথছোৱা এনেকুৱা দুৰৱস্থা, মানে খোজকাঢ়িও যাব নোৱাৰি, এনেকুৱা দুৰৱস্থা। তেনেকুৱা দুৰৱস্থাত মানে কেনেকৈ বিটিচি চৰকাৰে ক'ব পাৰে, কেনেকৈ সপোন দেখিব পাৰে এইখন মানে মডেল বিটিচি? মানে আমি আমচুৰ ফালৰ পৰা মানে বিভাগীয় কৰ্তৃপক্ষক মানে আহ্বান জনাইছোঁ, অতি সোনকালে এইখন ৰাস্তা মেৰামতি কৰি স্কুলীয়া ছাত্ৰ ছাত্ৰীৰ বাবে সুবিধা কৰি দিব লাগে। অন্যথাই আমি সংগঠনৰ ফালৰ পৰা ৰাইজৰ সহযোগিতাত মানে গণতান্ত্ৰিক আন্দোলন কৰিবলৈ বাধ্য হ'ম। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बायगिरिफोरनो 2000 रां केशबेक हरफिननाय जागोन। आरो मेगा लन खाम एक्सेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो से बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।